कालिचरण ब्रह्मआ धोरोम गुरु नङा। बिथांखौ जों जुदि धोरोम गुरुआवनो कनफाइन खालामोब्ला बेयो गोरोन्थि जागोन। मानो होननानै बुङोब्ला गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ रांखान्थि, राजखान्थि, समाजखान्थि, सोलोंथाइ, हारिमु मोनफ्रोमबो बिथिङाव लिड लादों। मोनफ्रोमबो बिथिङाव बिथाङा गावनि क्रिएटिभिटिखौ लानानै खामानि मावदों, गाव लिडारशिप होनानै गाव खामानि मावदों। माने ब्रह्म धोरोमखौ बिथाङा गिबियाव मोनसे राहा, गाव खामानि मावनायनि राहा हिसाबै लादों आरोखि। मानो होननानै बुङोब्ला बै समाव धोरोमनि बाथ्राखौनो लानानै जोंनि बर'नि गेजेराव समाजखान्थि, न'खरखान्थि आरो हाबा हुखा बेफोरबायदि खुंनायाव बर'फोरनि खान्थिखौ नुनानै गुबुन हारिफ्रा मुगैदोंमोन। मुगैनायावनो थाबथायाखै, मुगैजानानै बर'फोरा खायफा सेल्फिश बर'फ्रा, आं सेल्फिशखौनो बुंगोन आङो, गावनि सिनायथिखौ दोनखुमानानै गुबुन हारिजों थांदों, गावनि रावखौ सोलायदों, गावनि धोरोमखौ सोलायदों, गावनि आइडेन्टिटिखौ सोलायनानै गुबुन धोरोम लादों, गुबुनाव बारस्लायलांदों। ओरैबायदि मोनसे अलखद सम जाबायमोन। दा गुरुदेबआ मा मावनो, बोरै राहाजों बर'फोरनि जि आइडेन्टिटि बेखौ बोरै होबथानो, बे समाव बिथाङा मोनसे बिजाब मोनदोंमोन, धोरोमारि बिजाब सारनित' क्रिया। दा सारनित' क्रियाखौ फरायनानै बिथाङा मिथिबाय जे धोरोमखौ फोसावनायनि गेजेरजों खामानि मावलांनो हागोन। धोरोमखौ फोसावबाय, फोसावनानै जाय बर'फ्रा जेराव दंमोन, बाथौआवनो दंमोन, बाथौआवनो खायफा थाबाय, कनभार्ट जायाखिसै, आरो बिनिफ्राय गोबां बर'फोरखौ ब्रह्म धोरोमाव दिक्षा होबाय। स्पिरिचुवेल गियानखौ गोबां बर'फ्रानो सोलोंबाय। बेनिफ्राय गुरुदेबनि खामानि मावनाया बेयावनो कनफाइन जायाखै। बर'नि जि रांखान्थि हालोद जोबोरै दुरबलमोन, गोरिबमोन बर'फ्रा। दा बेनिखायनो बर'फोरखौ रांखान्थियाव बोरै मोजां खालामनो हागोन, बेनि थाखाय ब्रह्म कम्पानि खुलिदों आरो बिथाङा लुदों। आरो बर'नि जि हारिमु दानाय लुनाय, बे दानाय लुनाय हारिमुखौ फोथांनो थाखाय उइभिं सेन्टारबो खुलिदों। बै समावनो ओरैबायदि गुलाय गुजाय जाबायमोन बर'फोरनि थासारिया। दा बेयावबो आरो थाबथाबावाखै। बेनि अनगायै गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ आइजो आफाद दादों, लाइमोन आफाद दादों, सात्र सन्मिलनि दादों, आबादारि आफाद दादों, आरो गामि जौगाखां आफाद दादों, ब्रह्म कम्पानि खुलिदों। गोबां आफादफोर दानायनि गेजेरजों गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ बर'नि थाखाय खामानि मावदों। बेनिखायनो गुरुदेब कालिचरण ब्रह्मखौ जों जुदि धोरोम गुरुल' होननानै बुङोब्ला, बेयो कनफाइनमेन्टखौ जोङो दोनोब्ला गोरोन्थि जागोन। गुरुदेबआ जोंनि थाखाय ब्रह्म धोरोमखौ जाय सिबियो बिथांमोननिल' गुरु नङा, गुरुदेबआ बयनिबो गुरु। सासे समाज रिफर्मार, समाज फोसाबगिरि, बिथाङा सासे स्पिरिचुवेल लिडार आरो फिल'सफार, बेखौ जों बयबो गनायनांगोन। दा बेनिखायनो गुरुदेबखौ कालिचरण ब्रह्मनो जाय बिमुंखौ होदों गुरुदेब, बियो मोनसे प्रपार बिमुं होननानै आं सानो, आं फोथायो। नाथाय बे बिमुंखौ जोङो ब्रह्म धोरोमावल' कनफाइन खालामनाङा, कनफाइनमेन्ट जानो मोना बियो। ओमफ्राय गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि बान्थाबो होनाय जाबाय, खननै खनथामसो थांबाय। बे माबायदि नेक्स्ट उनाव उन समाव माला होनायनि? गुरुदेबनि खामानि मावलांनायखौ दा आसाम सरकाराबो रिकगनिसन होबाय आरो भारत सरकाराबो रिकगनिसन होबाय। आं बेखौनो बुंगोन, भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ कालचार, बेनिनो मोनसे बिफान साहित्य एकाडेमि। साहित्य एकाडेमिया गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि सायाव साननैनि हाबाफारि खुंखांबाय, सेमिनार खुंखांबाय। आरो बे सेमिनाराव फरायथिनाय पेपारफोरखौ साहित्य एकाडेमिया फोसावसिगोन। बियो फ्राय 90% खामानिया जाबाय, बावैसोनो फोसावसिगोन। बियो लेखा महरै थासिगोन। बेयो जोंनि थाखाय बिराद मोनसे गिदिर प्रपार्टि जागोन। माने गुरुदेबनि जि मावलांनाय, बिनि सायाव रिसार्च स्कलार
प्रफेसर दैदेनगिरि बिथांमोनहा बै सेमिनाराव बाहागो लादोंमोन आरो गाव गावनि आइडियाखौ लानानै बिथांमोनहा सेमिनार पेपार होदों। बेनि थाखायनो आङो बुंगोन भारत सरकाराबो गुरुदेबखौ रिकगनिसन होदों आरो बिनिफ्राय आसाम सरकाराबो गुरुदेबनि जि खामानि मावनाय बेखौ रिकगनिसन होदों, जायनि जाहोनाव कालिचरण ब्रह्म बঁটা कालिचरण ब्रह्म बान्था मुङै होबाय। बेनि अनगायै गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टआबो गुरुदेब कालिचरण ब्रह्म बान्था बेखौबो जों होबोगासिनो दङ। देग्लायबो जों होगोन। बेयो आं मिजिंथिदों बे 10-15 दिननि गेजेराव जों बे एवार्डखौ जों एनाउन्स खालामनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। दिनै आङो बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायगोन, गुरुदेबखौ जायखिजाया राजखान्थि हान्जा, जायखिजाया धोरोमारि आफाद, जायखिजाया समाजारि आफाद, जायखिजाया सोलोंथायारि आफाद, जायखिजाया राव थुनलाइ आफाद, बिथांमोनहा जाहाथे गुरुदेबखौ ब्रह्म धर्मनिल' गुरु होननानै कनफाइनमेन्टआव दोना, नेगेटिभखौ जाहाथे लाया, बेखौ आं खावलायदों। गुरुदेबा मा मावलांदों बेखौ जारिमिनाव फरायब्लानो जों मोनगोन। दिनै बेयाव ब्रह्म धर्मनि एनुवेल कनभेनसन, बेयाव साइमन कमिसननि गेजेरजों गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ बर'फोरनि थाखाय मा मावलांदों बिनि सायाव मोनसे सेमिनार आरो 1929 मायथाइयावदि गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ साइमन कमिसननो मोनसे मेम'रेन्डाम होदोंमोन, बियो बिराद रिमार्केबल, बिराद गोनां आरो जोंनि बर'नि ब्रह्म धर्मनिल' नङा, बेयाव गुथै बर' हारिनि थाखाय थामोन्थानि रैखाथिनि बै सानखांथिखौ साननानै बै गोसोखां बिलाइखौ 1929 मायथाइयाव साइमन कमिसननो गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि दैदेननायाव होनाय जादोंमोन। बेयाव आं बेखौनो बुंगोन जे बर'नोदि मोनसे सेपारेट स्टेट नांगौ, बे आइडियाखौ गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ होलांखाबाय। मोनसे सेपारेट स्टेट जानांगौबा बेयाव राजखान्थि सांग्रांथि नांगोन, एडमिनिस्ट्रेसन नांगोन, आइडेन्टिटि नांगोन, इडुकेसन नांगोन, एपइन्टमेन्ट नांगोन, रिजार्भेसन नांगोन। बेफोर आइडियाखौ गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ साइमन कमिसननो गथायनाय मेम'रेन्डामनि गेजेरजों होलांखाबाय। आं मिजिंथिदों गुरुदेबनि जि स्टाइल, लिडारशिप स्टाइल, बे लिडारशिप स्टाइलखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा फल' खालामगोन आरो बेनि दारै जोंनि दुलाराय बर'फ्रा, बर' माहारिया मुलाम्फा जागोन, जौगागोन, बेखौ आं मिजिं